Welcome back to the channel CHIKAN CREATORS YouTube channelआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैहाय आङो मोननैसो भिडिअखौ लानानै रोस्ट खालामनो सानदों। जायफोरा रोस्ट भिडिअ नायनानै मोजां मोना बिथांमोना बे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरो जायफोरा नायनानै मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। बे भिडिअआ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल' रावनिबो गोसोखौ दुखु होनो थाखाय बे भिडिअखौ खालामाखै। स' बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। लेट्स गो। बोसोर फुनानै माबायदि मोनदों गोसोखौ? एफा मोनदों होनदों। न'खर बबे अबस्थायाव दङ? नो बारायलांबाय, आखाइफोरानो गुसुं जालायलांबाय नै। बिमा बिफाफोरा हरथारा आंखौ। बावो फैबायलै आखाइफोरानो साजोबलायलांबाय आयु। थांसो लुगैथारबाय न'फोराव। बबे बड'लेण्डनि रादाब बुथुमगिरि नोंलाय? थानाङा रागा जोंखादों मानसिया। बेसोर फुनांनायनि ओरैनोबा दुखु नांखादों। न'फोराव आराम थांसो लुगैबायमोन। नोङो उन्दु उन्दु जायो ना बेसर फुनानै जायो बे नोंनि बाथ्रा बिनानाव। बेवहाय नोंहा बड'लेण्ड रादाबखौ जेबो दुरनाम खालामनो गोनां बाथ्रा जानानै फैया। नाथाय नोंहा बेखौ बुंदों बबे बड'लेण्ड रादाबनि रादाब बुथुमगिरि होननानै। आरो बेवहाय नोंसोर बेसर फुनाय जायगायाव जास्ट रंजानानै भिडिअ खालामदों। नाथाय नों बे सोदोबखौ बाहायनाङामोन बबे बड'लेण्ड रादाबनि रादाब बुथुमगिरि बा बबे बड'लेण्ड रादाबनि रिपर्टार नों होननो नाङामोन। स' बिनानाव गोसोआव लाखि, इयुनाव माब्लाबाबो बेफोरबायदि गोरोन्थि मावनो नाङा। मा जाबावगोन आथिखाल जुगाव मेथाइनि गेजेरजों बिथां देंखोगिरिया एसेबां मोजां फोरमायनानै होदों। लंपेन्ट गानना दा मोसासना बोरैबा नुयो होननानै बिथां रोजाबगिरिया फोरमायखादों। बिनि गेजेराव जोंबो बा बिनि उनावबो जि आरो जायफोर बिथांमोना मोसाबाय बिथांमोना गासैबो लंपेन्ट गाननानैसो मोसाबाय। आरो लंपेन्ट गाननानै मोसाब्ला मा जायो बेखौ मेथाइगिरि बा मेथाइ रोजाबगिरि बिथाङा फोरमायखाबाय, बोरैबा नुयो होननानै बुंखाबाय। बिनि उल्थायैसो मोसाबावबाय। मा जाबावगोन आथिखाल जुगाव? जानाय नंलालै बे जुगजों। साला थोर बबे जुगनिलै। फोथाराव लोगोफोर उफाय गैया माइ सौनानै जानांसिगौना आङो दा। न'आव बाबाबो दङ, बाबाया बारा खामानि मावा। ओमफ्राय आदाबो दङ नै सौन लाखाबाय जिरनानै। माइ सरसे सरनानै दा खर' रुजुनानै लाबावनांगौसो आं लोगोफोर उफाय गैया नै। एखेबारे दाबो जोबनो रोङालै माइआ बाराफ्रा गैया। 7-8 बिगाल' लोगोफोर। सौरैना थांगासिनो दं दा लामा थाबायलांगासिनो दं। ओइ सासे लोगो दङ बेबो माइ सौरो, ओमफ्राय फैयाखैना बिदि दा। आं माइखौ सौरैग्रोसै आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय। ओमफ्राय दा रोगानोसै लाबोनानै उफाय गैया। बाबायाबो थेवबो जोंगासिनो दङ न'। नैखौ लाबोखानानै सौरैग्रोसै आरो आङो। उफायानो गैया माबानांसिगोन। गोजानथार फोथार ओइथिं थांबावनांगौ एसे। दासो मोनहैयाखैना सौरैग्रोसै आङो। ओमफ्राय दा खर'आव लाबोना रुजुता बावखाव गैया। बावखावजों बाबाया रोगासिगोन। ओमफ्राय आं बेखौ लानानै सौरैग्रोसै आरो। खायसे मोनहैथ'वाखै र'। दाबो फैयाब्रा। नायनानै मिनिगोन ना मागोनसो जायोना लोगोफोर। आसरित दे मानसिफ्रा थामारो खिन्थु खायफा मानसि बिदि। बिनि अबस्थाखौ नायनानै नोंथांमोना मा सानो? बियो माइ सौरैनो हागोन ना? नोंथांमोनानो बुं बियो माइ सौरैनो हागोन ना हाया? नोंथांमोननि कमेन्टखौ हो नोंथांमोना। आंनि मथेथ' बियो माइ सौरहैनो हाया। जिबायदि अबस्था नुदों थाबायनोनो हायाखै मानसिया। जिखिनि औवारों मुथासे लादों बेखिनिखौनो थिखांग'नो हायाखै बेसेरिया। आरो 8.5 बिगा हानि माइ सौरैगोननो। मिनिनोसो ओंखारो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। जायफोरा दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो खाथिनि बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै लादो। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जै बर' हारिनि जै। बाय बाय।